हाय आंनि लोगो नोंथांमोन नोंसोर दिनै मोनसे इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैदों स' गाइस नोंसोरो बड' आरो इंलिश ग्रामार फरायनो गोसोब्ला नोंसोर मबाइलावनो फरायनो हायो नोंसोरनो बिजाबनि गोनांथि गैया जायफोरा मबाइलजों गेलेबाय थायो मबाइल थुबाय थायो बिसोरो मबाइलावनो नोंसोर बड' आरो इंलिश ग्रामार फरायनो हागोन आं डिसक्रिपसनाव लिंक होनाय दङ बे एप्सनिनो नोंसोर थांनानै बे एप्सआव बे डिसक्रिपसनाव थांनानै नोंसोरो आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै नोंसोरो डाउनलड खालामहैबानो जाबाय मानोना बे एप्सखौ आङो डिसक्रिपसनाव होनानै दोनदों स' गाइस सोरबा बायदिया बिजाबखौ बायनो हाया मबाइलखौथ' लायो होमबाबो ओमफ्राय मबाइलाव नोंसोर बे एप्सखौ नोंसोरो प्ले खालामनानै नोंसोरो आरामसे इंलिश टु बड' ग्रामारखौ फरायनो हागोन स' गाइस नोंसोरो बोरै अपेन खालामो फारसेनिफ्राय आं नोंसोरनो देखायलांगोन नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय थाबाय आरो नायबानो जाबाय ओमफ्राय नोंसोरो बिदिनो इम्परटेन्ट भिडिअ मोनबाय थानो लुगैदोंबा नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना बेल आइकनखौ थुनानै लाबानो जाबाय स' गाइस आं बिदिनो गोदान गोदान आपडेट भिडिअ बानायबाय थायो स' गाइस नोंसोरो बड' टु इंलिश ग्रामार नोंसोरो दिनै फरायनो खाबु मोनगोन बे एप्सआ आंनि डिसक्रिपसन लिंकआव दङ नोंसोर थांनानै डाउनलड खालामहैदो आरो बोरै अपेन खालामो नोंसोर नायलांदो स' गाइस लोगोफोर नायलांदो स' गाइस होमब्ला जोङो जोंनि मबाइल स्क्रिनाव फैदो नोंसोरबो गावबा गावनि मबाइल स्क्रिनाव फैदो हा ओमफ्राय आङो खोन्थानोसै बबे एप्सआ आरो नोंसोरो डिसक्रिपसन लिंकआवनो दंखायो आंनि बे डिसक्रिपसन लिंकआवनो दंखायो नोंसोर थांनानै डाउनलड खालामहैनो हागोन नोंसोरो आं जेरै अपेन खालामो नोंसोरबो बेबायदिनो अपेन खालामनो हागोन नोंसोरो फरायनो हागोन स' गाइस होमब्ला नैबेनि एप्सआ नैबे बड' इंलिश ग्रामार लिरनाय दङ बड' इंलिश ग्रामार बेयाव जोङो थुनानै होनोसै थुनानै होब्ला बिदि अपेन जागोन गाइस नोंसोरो होमबाना नोंसोरो मानि सोलोंनो नोंसोरो किन्स अफ स्टेन्सनि सोलोंनो हायो बिदिनो नननि सोलोंनो हायो जेन्डारनि सोलोंनो हायो भइसनि सोलोंनो हायो बिदिनो बबे मोनसेनि सोलोंनो हायो आरोना नै आं भइसआव मोनसे थुनानै देखायनोसै भइसनिखौनो जेनेबा सोलोंबाय आरोना भइसआवनो थुनानै देखायनोसै आङो भइसआव थुना देखायबाय स' गाइस होमब्ला नै भइसनि बागै गोबां माने ग्रामार लिरनाय दङ नोंसोरो थांनानै फरायहैनो हागोन जेरै आं बे एप्सआव थुनानै बिदि अपेन जादों ओमफ्राय भइसआव थुदो बेफोरबायदि मोनगोन जोंनो बिजाबाव बेफोरबायदि ग्रामारनि गोनांथि जायो नोंसोरो मबाइलाव आरामसे फरायनो हागोन स' गाइस होमबा भिसिबि भइस मावजाग्रा गुबै बिबुं नोंसोरो बिदिनो नोंसोर फरायनो हागोन मबाइलावनो आरामसे नोंसोर ग्रामार बिजाबखौ नोंसोर मबाइलावनो फरायनो हागोन आंनि चेनेलावल' नोंसोर थांनानै डिसक्रिपसन लिंकआवल' थांनानै नोंसोरो डाउनलड खालामहैबानो जाबाय बे एप्सखौ आरो नोंसोर बे एप्सखौ प्ले स्ट'रावबो मोननो हागौ नाथाय एभेलेबेल जाथ'वाखै एप्सआ माने भाइरेल जायाखै नालाय भाइरेल जाथ'वाखै ओंखायनो आङो बे एप्सखौ माने गुबुन माने सार्सजोंसो बोनानै लाबोनाय जादों स' गाइस एसेनोसै होमबा नोंथांमोनखौ आसा खालामो बुजिबाय होननानै रोंबाय होननानै आरो आंनि डिसक्रिपसन लिंकआव थांनानै डाउनलड खालामहैदो आरो आसा खालामो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामखासिगोन होननानै नेक्स्ट भिडिअनि थाखाय नोंथांमोनखौ नेना थागोन होनना आसा खालामो स' गाइस एसेनोसै आंनि जेदि बड' टेकनिकेलाव नोंसोरनो गोजोननाय बावहरनाय थाबाय थेंक इउ भिडिअखौ नायनायनि थाखाय